खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ मैया बेलासे गोदान दिल्लीनि लाल किल्लायाव मोनसे गिख्रंथाव जाथाय सोमजिदों। भारत हादरनि राजथावनि गोदान दिल्लीनि लाल किल्ला खाथियाव गिख्रंथाव बेरफ्रुनाय जाथाय जालांदों। गंसे गारिनि हरखाब बेरफ्रुनाय जाथायजों जायगायावनो सा 8 सुबुंनि जिउ खहा जादों आरो सा 24 सुबुङा जोखोम जादों होनना खौरां मोननाय जादों। मैया 10 नभेम्बराव हादोरारि आदार रैखाथि आयेननि सिङाव थानाय नखरफोरनो खम बेसेननि मुसुर दालि, सिनि आरो संख्रि राननाय बिथांखिखौ बेखेवनानै होदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मख'नो गोनांदि आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा माखासे बाथ्राखौ मिथिहोदों। सासे सुबुङानो गोबां हाबा लानायखौ होबथानायनि थाखाय आसाम सोरखारा दा आसाम प्रहिबिशन अफ पलिजेमी बिल 2025 खौ आसाम आयेन आफादाव 25 नभेम्बराव लाबोगोन होनना फोरमायथिदों। बे बिलनि गेजेरजों आसाम आयेन आफादाव गनायजानायनि उनाव सोरबाफोर नैथि एबा थामथि हाबा लायोब्ला अब्ला 7 बोसोर जोबथेसालियाव थानांनायनि साजा मोनगोन होनना मिथिहोदों। मख'नो गोनांदि बे बिलनि सिङाव हमजायोब्ला लोगो लोगोनो बेल मोननाय नङा। गोबां हाबा लानायनि बोलि जानांनाय आइजोनो राङारि अनसुंथाइ होनायनि थाखाय रां थुबिल बानायगोन होनना फोरमायथिदों। जनजातिफोरा गावबा गाव नेमखान्थि थानायनि थाखाय बे बिलखौ जनजातिफोरनाव बाहायनाय नङा होनना फोरमायथिबावदों। लोगोसे मख'नो गोनांदि सिक्सेडेल जिल्ला बिटिसि, कार्बि आलं आरो दिमा हासावआव बे बिला बाहायजाथ'नाय नङा होनना आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों। तामुलपुर जिल्लानि भारत-भुटान सिमा साखाथिनि एनके दारांगा सुचिपुराव बारग' भलन्टियार फर्स आफादनि मोनसे सावरायमेल जानानै थाङो। बिटिआरआव थानाय क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर आरो उदालगुरिनि मोन 5 जिल्लानि बिबानगिरिफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल खुंनाय जादों। बे गेवलां मेल सावरायखांनायनि उनाव बिथांमोना खौरांगिरि मेल जुथुमदों आरो फोरमायथिदों माखासे बाथ्राखौ। आगुनि दिदोम आफादगिरि ललित कुमार ब्रह्म बिथाङा रुंसारि जानायनि जाउनाव आफादाव सावरायलायनायनि गेजेरजों लोगो आफादगिरि बान्दु ब्रह्मखौ बानस' आफादगिरि महरै 6 दाननि थाखाय गायसननाय जाबाय होनना फोरमायथिदों। थांनाय मैया CCTOA-नि बानजायनायाव मोन 6 हारिफोरनो ST होनो नागिरनायनि हेंथा सुबुंगौमा हाबाफारि जानानै थांबाय। मोन 6 हारिखौ ST खालामनानै भट लानो थाखाय शर्ट टाइम पलिटिकेल गेमनि कनस्पिरेसि थानो हागौ होनना फोरमायथिदों आदित्य खाख्लारि बिथाङा। जोंनि सोमावसारनाया जागायदोंसो, फिन राजा लामायाव ओंखारगोन, सोमावसारगोन। राहा गैथाराब्ला जौसिन बिजिरसालिसिम थांनो थाखाय जों थियारि जाखाबाय होनना आदित्य खाख्लारि बिथाङा फोरमायथिदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा माखासे गोख्रों बाथ्राखौ फोरमायथिदों। क'क्राझार, जनाय, मरिगाव, दुधनय, दिपु आरो डिब्रुगड़आव नङाब्ला शिबसागराव मोनसे गेदेर रेलि जागोन होनना दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों। मख'नो गोनांदि 45 लाख मानसिनि जायगायाव 1.5 कौटि मानसिखौ जाबसिननानै होयोब्ला जों गोमालांगोन होनना फोरमायथिदों। बेनिखायनो मोन 6 हारिनो ST होनायखौ जों ट्राइबेलफोरा माब्लाबाबो जानो होआ होनना दिपेन बर' बिथाङा गोख्रों रावजों फोरमायथिदों। जों दिनै मिथिना मोनदों आरो लोगोसे जायफोरनाखि मोन 6 हारि बिथांमोनाबो दाबि खालामबाय थादों जे गोदानै ST बिथांमोननो गनायथि होनांगौ आसाम सरकार, भारत सरकारनिफ्राय। दा बे बेलायाव जोङो जेनोखि थाखानाय जोंहा STफोर दङ, बे STनिफ्राय जोङो थोंजोङै जों बेखौ आपत्ति खालामदों। आरो आपत्ति खालामनाया नैबेनो जे जोंनि जेनोखि थाखानाय जेनोखि जोंनि मोन्थाय, जोंनि हा हुनि मोन्थाय, जोंनि साख्रि बाख्रिनि मोन्थाय, जोंनि गासैबो रांखान्थि समाजखान्थिनि जेनोखि मोन्थाय, जाहाथे बेवहाय एसेबो खहा गोलैया बेखौ जोङो नोजोर होनो थाखाय जों सरकारखौ बुंबोदों। आरो जिहेतु जों मोनसे बाथ्राखौ बुंगोन जे आथिखालाव जोंहा 50 लाखसोल' जोंहा ST जोङो दायो मोननानै दङ। बे 50 लाखसोल' सुबुङा दानि जोंहा ST जानानै दङ। दिनैनि दिनाव जुदि गोदानै होबावोबा फ्राय 1.5 कौटि आरोबाव STखौ होनांगौ जागोन बे मोन 6 हारिफोरनो।
अब्ला बै 50 लाख मानसिफोरनि आरो 1.5 कोटिनि गेजेराव नोंथांमोना साननानै नाय जों दिनै बेखौ सिन्था खालामदों आरो बेखायनो जों दिनै थोंजोङै बुंदों जों रावजोंबो खौरां लुबैया जों रावखौबो जों गाज्रि बुङा मोनद' हारिफोरनो सरकारा जुदि होनो ओंखारदोंब्ला जाहाथे जोंनि थाखानाय एसटिनि खथाया मोनसेबो खहा जाया फेरलेबसेबो खहा जाया बेखौ जों दिनै सरकारनि खाथियाव जों बुंबाय थादों आरो बिथांमोनखौबो जों बुंदों जे बिथांमोना गोदानै मा सुबिदा लायै लाथों नाथाय जोंनि थाखानाय सुबिदाखौ जोङो होनो थाखाय जों थाग थियारि दङ आरो बेनिखायनो दिनै जोङो गुवाहाटीनि साखाथियाव थानाय नैबे सनापुराव दिनैहाय सिसि टुवानि बेन्दोङाव सिसि टुवानि जेनाखि हांख्रायनायाव दिनै बहाय 1 लाखनि बांसिन बहाय गेदेर जागोन जाहाथे बे मोनद' हारिफोरनि एसटि होनो मोना आरो होयोब्लाबो बिनि थाखाय सरकारा मा रोखोमनि लामाजों होयो बे बिथांमोननि खोथा बहाय दिनै नोंथांमोना नाय जे मोन 14 जायफोरनाखि जोंहा एसटि हारिफोर दं आसामाव बेनि गासैबो सुबुङा दिनै बहाय फैगोन आरो जों दिनै सरकारनो जोंनि दुखु मोननायखौ जोंनि रागा जोंनायखौ जोङो स्पष्ट बुंगोन नाथाय बे रागा जोंनाया दुखु मोननाया नैबे नङा बै हारिखौ जों रागा जोङाखै सरकारनि खाथियाव जों बुंदों दिनै जोङो मोनसे बाथ्राखौ नोजोर होदों जे सरकारा मानो स्रि ना जोंखौ बिथांमोना माने मोननैजों बिग्राजों आरो जायनाखि थाखानाय बिथांमोनजों सौग्राव होनो नागिरदों मा सरकारा बहाय दायित्व दंमोन दिनै सरकारा बुंदों जे बिजेपिनि पार्टिया बहाय थोंजोङै इनभल्भ दङ सरकारा सापर्ट दङ होनांगौ होननानै दिनै आसामनि जेसेबांनाखि राजखान्थि हान्जा दङ बर'फोरनि अनगायै ट्राइबेलफोरनि अनगायै गासैबो बिथांमोना सापर्ट होदों बे जोंनि थाखाय सहायथावना नङा बेखौ जों गनायनो हाया स्पष्ट खोथा डेम'क्रेटिक भाबै जोङो बेखौ हेंथा होगोन आरो जुदि सिन्था खालामदोंबा सरकारा बिथांमोना आलादा रोखोमै होथों आसाम रैखाथिनि बाथ्राखौ बुंदों मोनद' हारिनि एसटि होनानै बे समाव आसामखौ बांलादेशनिफ्राय रैखाथि होननानै बाथ्राखौ जिहेतु बुंबाय थानायखौ बा सरसा खालामबाय थानायखौ नुनो मोनदों मा बुंगोन आसामनि रैखाथिनि खोथाखौ आगोलावनो साननांगौमोन दिनै बांलादेशिफ्रा आसामनि बुंनो थाङोब्ला खावसे बाहागोखौ लाजोब्बाय दिनै बे 1.5 कोटि मानसिफोरनो सुबुंफोरनो मोनद' हारिफोरनो जुदि एसटि होनानै आसामखौ जुदि बिथांमोना बासायनायनि खोथा बुंदोंब्ला बेयो मिनिथावना बाथ्रा बियो मानोना जों दिनै हानि फिसा जों जाबाय सन अफ द सयल जों बै समाव जों जेबो बुङाखै बै समाव हाखौ होनाया सोर होदों आसामाव थानाय बै समनि आइएस अफिसारफोर आसामाव थानाय जायफोरनाखि डिसि एसडिसि बिथांमोना होआखै होनबा दिनै बिथांमोना बे जोंनि 50 लाख एसटिनि हेंथायै 1.5 कोटि मानसिफोरनो जि एसटि होनो ओंखारदों बिनि थाखाय आसामखौ बासायनायनि खोथा बुंनाया मिनिथावना बाथ्रा बाहाय जेबो जुक्ति गैया जों स्पष्ट बुंगोन बेनि अनगायै मा मा हाबाफारि लानो थाखाय बे समाव थियारि जादों जिहेतु बाइचान्स जुदि 25 नभेम्बराव जुदि बे समाव बिल पास खालामो बे समाव गनायथि होनानै जुदि दैथायहरोब्ला बे समाव 20 नभेम्बरखौ जों बयबो नायदों आरो जों नायबावगोन जे जोंनि जेसेबांनाखि एसटिनि एमएलएफोर दङ मन्थ्रिफोर दङ बिथांमोननि रला माबायदि जों बेखौबो नायनानै दङ जोङो जुदि बिथांमोना बहाय जुदि पास खालामनानै जुदि सुपारिश खालामनानै जुदि दिल्लीयाव हरोब्ला जोङो सिसि टुवानि बेन्दोङाव सिसि टुवाया जेखि खामानि मावा जों बिथांमोनजों थाफागोन जों इच्छा हिसाबै थाफागोन बड' साहित्य सभा हिसाबै थाफागोन जों गोनां जायोबा जों दिल्लीयाव थांगोन सुप्रिम कर्टआव जों थांगोन अब्लाबो जोंनि नैबे आसाम गभर्नमेन्टआ जोंनिफ्राय जि थाखानाय जोंहा दायो जोङो 10% मोनो एसटि खथा हिसाबै बेनिफ्राय जों फेरलेबसेबो होनो थाखाय जों थाग थियारि नङा स्पष्ट खोथा आदार रैखाथि आयेन 2013नि सिङाव साबसिडि गोनां मुसुर दालि सिनि आरो संख्रि मोननायनि सायाव रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायथिदों बे जिनिस माबाखौ जों दा सरकारनिफ्राय जोङो एसे खम दामावनो मोननायलाय दालि सिनि आरो संख्रिखौ मोननायखौ जों जोबोद गोजोननाय मोनदों न'खराव जोङो सोलिनो थाखाय दाम खमनि मोननायखौ जों गोजोननाय मोनदों